Ini, ayo, pas. Ya, ayo. Dia dong kan apa tuh? Good morning, good morning. KZ credential by Boyko Kuran Lakran by Unarin down the like, share, and subscribe. Hello, good morning. Hello,
please like share and subscribe my channel अनानै नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय गोसो गोरबोजों बयखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय Good morning. Ini sari pas. Okay, Marylands. Hello, okay, Marylands. Okay, Marylands. Hello. Please like, share, and subscribe my channel. Please help me. Please help me. Okay, Marylands. Please support my channel. Hello. Please help me. My channel. अनानै नोंथांमोनखौ आंनि KJ Creation चेनेलखौ बयखौबो खुलुमनाय थाबाय आंनि KJ Creation चेनेलाव फैनायनि थाखाय अनानै like, share, and subscribe my channel. Please support खालामनो मिजिंथिबाय. Please अनानै एसे please like, share, and subscribe my channel. Please. Hello. Orang jar, orang jar apa? Ah, dia nak apa sih?
Please help me my channel. Please support my channel. Please. That is a please. Nah. Cắt hết con nó này, thôi này. Tôi bỏ rồi đi. Passport.
Anu. Please like share my channel. Please support my channel. Please. Nè, nạt đấy đi. Thấy qua rồi. Please like and uh, share and subscribe my channel. KJ Creation channel boyko kulne borunta bai. Please like, share and subscribe my channel. Please. It's a practice kalma morning walk.
Được lên.
Hah? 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 Oo. Nauna na ako. Ano? Mana? Wah, sebentar deh.
जाबाय होनलाय सान्दुंजों थैयो बिराद सान्दुं जाबायना हाया इसोरनि बेखौ होखाया सोर गायनो दैखो दैया रानजोब्बाय कसो गैया है थाब थाब गुरना लांनांगौ दाउ फैयावनो ना दंना ना दं हमनांगौ बारस'बाय दोनदो हमैनो सेखायनायाबो मोनलिया हमबा मोनगौमोन इयो आखाइखो मोनसै मा बोरै मोनलांलै लासैनो इयो आं फैग्रोदोंमोन इयाव ना मोनगोन होननानै आं नोंखौ ओइ इयो माबानि फैनायावनो खिथानो जाखादों ना मोनगोन
सानैजों मिथिगोन खामदोबो बारा बुरजा खामानि सासे फैबावसो जेखाइ फैया फिसा गथ' मानसिनि लानानै ओइ साला इनि मोनबायानो इयो आरो गया ओंखारबारदो नाया इयाव जमा जाफैजोब्बाय इनियाना गोजाना दहाय ओरै फैना इयाव जख्लाय फैजोबो ना जमा जाबाय माथो मासे बावबाय दं या इखिनि नाया ओरै फैनानै इयावनो जमा जाफैखायो गासिबो नाहरबाय माबा रुपैनि एम्फौ जाथारबायलै राजिब बिमा नामा खालामा हा मा खालामो अज'लानाव सिंगोला नाया हमबाय नाया ना मोनदों हा गथ' ना मोनदों इयाव मोनगोन 어디서 와요? 이제 마운드 밸리. 그럼 밑에 그. 그자. 그자. 다 산 넣어줘. 당신 넣어. 사도가나 बेसे माबा खालामलादोंलै मानसिफोरनि फैसा गैया गावसा आरामसे न'आव इयाव लाना थाङो ओजा न'आव मोनलोङा फैसा गैयिफोराबो लोंना थाङो इयाव इ सालायाव 10 थाखानि माबा स्लायस्लाय न'आव लाना थांबा गासिबो मोनो 10 थाखा खथ' सिनि मोनो खामानि गैलालै एख' गैला बिसोरनि गथ' गथायाबो खामानि गैखाया ओमफ्राय थ' फैयो इयाव गावसोरनि गथ' गथायखौ मा खालामदो बिसोरो गारजानायफोरा इनो जायो आरो दा टाइम हासुवा बायदि खुसेर रोसि लोंग्रा जा गेजेर आंनो ओरै जागोनलै बोथोरालाय बिदिबा जाथारगोन बोथोरा अखानि महरबो गैया हराव जोमै दंमोन दा फैदोंमोन दासिम फैफिनदोंमोन गैया ओमफ्राय फान्थाव जोमनोसै लंकायाव बेला थांगोन इनिया लंकायाव दे साथामानो गावजों साथाम थांगोन ओइ गोबां एसे गेजेर माबासो नुदों गेजेर ससेखौसो माथो लांनो माने थिखोनानै दोनाखै इनो बिजों थाङो बिसोरो गारि दे जानांगौ आं नायखाङासै
जानांगौ सिना दा इसानाबो दा बिमाया बेयाव खस्थ' जानांबायलै बिहामजो गेदेरनियाबो बिदि जालांबाय आरो उन्दैनाबो बिदिनो नब'नियाबोथ' बिहामजोयाव थायाना कृष्णा मोनाना गारनो लायगोन ना माथो बिसोरनाव खामानि मावग्रा सासे नांगौमोन कृष्णा मोनाबो मालाय बिराद लेभेलनि मानसि दा माबामोननि खोथाफोरखौ बेनो आरो बांसिन खोथायाबो बेनो आरो एखे एसेबो टाइपनि गोसोनि दा सोलायबाय खोमा दा जादों ओइ दा इयो सेकेन्ड टाइम गिदिर खालामबा जानाय नंला इयो जिमान खस्थ' न'खर मानसि मोनबाबो सोलोंजानांगौ आरो दा बायदियाव प्रप'ज खालामनो मोनखागोन खोमालाय दैया पार्टिफोराथ' इसोरना दा मोजाङानो साइजफोरा दासो हाबा जानाय माबा जाखादों बिसोर बहाय गेब्लेजोब्बाय इफोरथ' बिदिनो जाखायोलै निजिनि जाबाबो बिदि जाया लानाय बायदि मोनलाय बिसोरथ' दा गेंगाल' खालामखागोनलाय मोजां फैगासिनो बेथ' बिदिनोखा नालाय टाइमाव जाखायो दाबोथ' माबामोन सल्ल'स मोनयाब्लाबो एखेयानो बोरायबाबो बोरायजोंबो दादा नांबोयो बुङा मोनजोबो गावहानि रियेल लिंकफोरल'सो मोनसे बे रियेल आरो बै हौवाफोर बांद्राय बारखायाबो मायो बेसे माने साइसआव दा मानसिफोरा बुहुद माने जोंखौ नुबा लाजिसै माबा ओमफ्राय लामाफोराव नुबा बांद्राय एसेफोर थायो सासुनानै थायो दा माथो रागायनायो लाजा फासुनानै फैदों दा सोर इनकाम खालामनाय माबानायखौ दासो बुजियो बिसोरो आरो जोंनि ग्रुप माखाया प्रान्जिमोननि माबामोन अजयमोनखौ मिथिखागौ ना बिसोरनि ग्रुपआ साख्रि गोनांखा होननानै मिथिखायो जों साफा सानै सोरबा बिजनेसमेन ओरै हम मिथिखायोना बिदि आला फाला बिसोरो दावनायाबो सिगां दंबायाबो एसे गारदाव माने
एसे माबायाव थानाय हिसाबै माबा रखम दां मानसिखौ हा डेन्जार डेन्जार लाखायो नोंसोरो डेन्जार फरायनांगौ आरो एसे दाबो उनाव स्टेटासफोरखौ मिलाय मिलाय मोनदों मा उनाव बिसोरो माबा मिलायनो नागिरदोंलै स्टेटासफोरखौ दा हाबा जाखानायफोरा बिदि मोनामोन हिसाबै ना दंफांनियाव दा बुट लाजिबाय बुट सोलायबाय दा तालाग्रा जाबाय दा बुटआ तालाग्रा जाबायसै दामखौ वाटसा नाम्बार दं नालाय दखान गोदाननि मिथाइ नांगौ मोसानायमोन ना हाय मालाबा जानो फैदों ना बहुद हौवाफोरनिख्रुइ माने हिनजावफोरा बहुद सिङाव माबा रायलायनायफोरा बहुद सोलायबाय खायसे टाउन सहराव थानायबा सालु जायो खायसेया आरो माबा फरायनो थायोबाबो क'क्राझार बायदियाव फरायनो थायोबाबो सालु जाना फैया उदांस्रि बना बग्रासो बेयाव फैसा दं माबायाव एस बि आइआव बिराद माबा मोनसे दं एसेनो सालायनो मोन ना रावानो गैया